बर'नि बिग्रायारिखौ फासि होनो ओंखारदों सरकारा बे जाबाय दुखुनि खौरां आं नोंथांमोननो बुंनो नागिरनाया दा रायजोफोर जों जानजि हाबनांगोन सिलाय लानाय समाव गोरोन्थि मावनाय समाव बमा बारुद होनाय समाव मानसि गावनाय मानसि लांखारनाय समाव बिथांमोना जोंखौ सोंखारिबाय आयेन जाबसिनानै होबाय दिनै सावरायनाया सोलिगासिनो दङ मोजां थासारि फैबाय बे मोजां थासारियाव जेरैबायदि आखलखौ भारत सरकार आसाम सरकारा बर'फोरजों दिन्थिनो नागिरदों बेवहाय खिन्थु बर'फ्रा खौसे जानांगोन रायजोफोर सम सफैबाय दिनै जों बिथांमोननियाव सोंलु सोंनांगोन सोरबा हारिनि बिग्रायारिखौ फासि होनो ओंखारदों थिगानो दङ नाथाय जोंनि हारिनि 5,000 मानसि बुथारग्राफ्रा बहा खारखो बिसोरखौबो फासि होनांगोन रावखौबो एक्सकिउज खालामनाय जानाय नङा आरो जि खालि फासि होगोन ओइ खालिनिफ्रायनो समायखिरा लानांगोन जेब्लासिम बर'फ्रा रायजो मोना जिरायनानै थानो मोना रायजोफोर जिरायनानै थानो मोना बे जायानो जाथों बियो सासे बर' फिसा दिनै जोंनि गोरबोआ गाबखांदों मा आखल बेलाय इलेक्सनफ्रा सोमावसाराखै नामा इलेक्सनफ्रा मानसि बुथाराखै नामा आलफाफ्रा मानसि बुथाराखै नामा सोर मानसि बुथाराखै आसामनि हिस्ट्रियाव सोरखौ फासि होदों आसाम सरकारा सोरखौ फासि होदों बर' दिनै दिल्ली सरकारा बिथांमोननि एजेन्सिसफ्रा मा खालामदों दिनै नुवाखै नामा बिथांमोना रायजोफोर जोंखौ खुगा गैया होननानै रायजो गैया होननानै आयेन कानुना जोंनि आखायाव गैया होननानै बिथांमोना जा गोसो बेखौनो खालामगोन जों आरो सहायनानै थागोन बियो कुनु दिन जानो हाया रायजोफोर बे कुनु दिन जानो हाया जेब्ला बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामदों जोंनि आइजोफ्रा राजा लामायाव ओंखारदों जेब्ला बर' जोहोलावफोरखौ नायगार गावथारदों जोंनि रायजो राजा गोरिब गुन्द्रा आइ आफाया राजा लामायाव ओंखारदों आरो दिनै बर'फ्रा खौसे लेखा गोरों लेखा रोङै बयबो खौसे बर'फ्रा दिनै साफ्रोमबो बर' फिसायानो बड'लेण्डनि थाखाय बर'नि सोमावसारनायनि थाखाय खौसे आरो बेबायदि समाव जुदि सरकारा जोंनि हारिखौ ध्वंस खालामनायनि हाबाफारि लायोबा बेखौ जों कुनु दिन सहायनो हानाय नङा रायजोफोर दा नंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन नैबे सेप्तेम्बर मासाव जोंहा दिल्लीयाव फिसा हाबाफारि दङ जों सानैसो दैदेनगिरिफोर थांगोन अक्ट'बर मासाव जोंहा मोननै सुबुं गौमा दङ नभेम्बर मासाव जोंहा दिल्लीयाव हाबाफारि दङ आरो डिसेम्बर मासाव दिनैसिम जाफेरै मोनसे हाबाफारि मावनांगोन रायजोफोर बे क'क्राझारनिफ्राय लानानै धेमाजिनि गेजेराव सा सानजा मोनसे माइ दुब्लि नागिरनाय जाथों जेराव खेबसेनि थाखाय खमसे खम 5 लाख बर' फिसाफ्रा खौसे जानांगोन खमसे खम 5 लाख आरो এই खालिनो भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो हुसियार खालामनानै होनांगोन जे जानला मानलाखौ जों मानिनाय नङा बे बर'फ्रा गावनि मोनथायनि थाखाय गावनि न'नि मानसिफोरखौबो स्पेयार खालामबोआखै नागारबोआखै आरो बे बर'फ्रा मालायजों जुजिनानै फासयनायनि खर' गंलायनायनि कुनु खोथा गैया रायजोफोर हागोन ना हाया रायजोफोर दा बेखौनो आं खावलायबाय जे दिनैनि समाव जोंनि लाइमोनफोर सेंग्राफोर जेरैबायदि थासारियाव दङ जोंनि संग्रामा दाबो जोबाखै रायजोफोर जों राजा लामायाव दङ जोङो फोथाराव दङ जोंनि सेंग्राफ्रा दाबो हाग्रायाव दङ जोंनि सेंग्राफ्रा डिजिगनेटेड केम्पआव दङ जोंनि सेंग्राफ्रा दाबो लाइमोनफ्रा 24 घन्टा हाबा मावगासिनो दङ सोरबा साइकेल सालायदों सोरबा आथिंजों थाबायदों सोरबा जाय जेरै हायो जोंनि रिभलिउसना सोलिगासिनो दङ दा बे समाव रायजोफोर आं बेखौनो खावलायगोन जे दिनै बर'नि संग्रामखौ जोबनाय फारसे लांनो बर'नि उदांस्रिखौ जोङो मोनफुंनो थाखाय मोननै लामानि हाबाफारिखौ जों क्लियार खालामनांगोन मोनसेया जाबाय राजखान्थिनि उदांस्रि जोंनि हाखौ जोंनो बेंनो मोननाय जोंनि खाफालखौ जोंनो दानो हानाय जोंनि स्कुल कलेज इउनिभार्सिटी गासैखौबो जोंनो सोरजिना लानो हानाय बे मोनथायखौ मोननो हानाय उदांस्रि गुबुन मोनसेया जाबाय जोंनि हारिनि गेजेराव खोमसि फोथायनाय गावजों गाव सन्देह खालामलायनाय जौ जुवा थिर दायना दायनि बुथारनाय खोमसि फोथायनाय बायदिसिना थासारिनिफ्राय उदांस्रि मोननाय बे मोननै उदांस्रिखौ समान समान लानांगोन रायजोफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनै सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव हाबा मावनायनि हारिमुवा लासै लासै जोबलांदों लेखा फरायनायनि थासारिया जोबलांदों दिनै बेसेबांबा गाज्रि थासारि जोङो क्वालिटियावबो गैया क्वान्टिटियावबो गैया जाबोदों रायजोफोर
फारसेथिं जोंहा क्वालिटियाव गैया लेखा फरायनाया गुन गैयै जालांबाय जोंनिया गोदो गोदाय साफा सानै जि फरायदोंमोन गुन गोनांमोन लासै लासै लेखा फरायनायनि गुना जोबलांबाय लेखा फरायनो नागारनानै सेंग्राफ्रा मबाइल आरो बाइकआवल' बेस्थ' जाबाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बिनिफ्राय जोङो उदां जानांगोन जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि गथ'फोरखौ नोजोर होनांगोन बावैसो उदालगुरियाव इंटेलेक्चुअल मीटआव जोंहा सिनियरफ्रा बुंदों केटीएम बाइकखौ बेन खालामदों होननानै माबा केटीएम बाइक ओंखारदों दा बेफोरो गाज्रि थासारि रायजोफोर मिनिनायनि खोथा नङा बियो हारिया बबे लामाजों थांदों जोङो सोमावसारबाय राव थुनलाइ हारिमु फोथांनायनि जोङो सोमावसारबाय राजखान्थि मोनथायखौ मोननायनि नाथाय जोंनि सोमावसारनायखौ रांखान्थि उदांस्रिनि सोमावसारनायखौ जोङो जागायनांगोन क'क्राझारनिफ्राय लानानै सानजा खर'सिम श्रीरामपुरनिफ्राय जेसेबां दखान पहार दङ मार्केट दङ खुनु मोनसे मार्केटफ्राव जोंनि हाथाय बाजाराव जोंनि मानसिफ्रा फाननायाव गैया बायनायावल' दङ रांखान्थिखौ जोंनि आखायाव लाबोनांगोन दा ओंखायनो जायफोर सेंग्राफ्रा साख्रि बाख्रि गैया हाबा मावनायखौ जोङो गोसो होनांगोन मालाया जोंखौ जाहोफैनाय नङा रायजोफोर दिनै थासारिया मोजां जाबाय समा मोजां जाबाय जोंनि इन्टेलेक्चुवेलफ्राबो खोथा बुंनांगोन मोनसे समाव बुजिस्लाबैयाव जोंनियाव खोथा बुंलायनो हानाय थासारि गैयामोन इंटेलेक्चुअल फोथारफोरा खोथा बुंबाबो बुथारलायनाय साजा होनाय जायोमोन केपिटेल पानिशमेन्ट होनाय जायोमोन दा बेबायदि थासारि गैला जों ओंखारबोनांगोन गुबुन फारसेथिं गावखौनो गेरेमसा आरो गेदेमा हारि महरै गायसननोब्ला गुबुन हारिफोरखौ अननो रोंनांगोन गुबुन हारिफोरखौ मान होनो रोंनांगोन बिसोरो जोंखौ जेसेबां मुगैथों जोंनि जेसेबां इनाय सानथों जोङो जोंनि आखलाव बिसोरखौ बे आखलखौ दिन्थिनाङा दिनै मालायफ्रा जोंखौ कनस्पिरेसि खालामो जोंनि सायाव फान्दायो जोंखौ बोरै धंस खालामनो आसामाव दिनैबो गोदान गोदान पलिसि मालाबा 4 लेंगुवेज फर्मुला मालायनि रावखौ जों फरायनांगौ मालाबा माबा माबि जोंनि सायाव जाबसिननानै होनो नागिरो नाथाय जों बेखौ गनायबोआखै दिनै एलपि स्कुलनिफ्राय लानानै इउनिभार्सिटिसिम बर' मिडियामाव प्रब्लेम जेंनायानो जेंना मास्टार गैया मा गैया बर' मिडियामा थैहां थैहां अबस्था बे मानि थाखाय जाखो आसाम गभर्नमेन्टआ बेखौनो खालामदों राव थुनलाइ हारिमु सिबिनो जायगा गैया ओरैबायदि अबस्था नंखायनो जेराव दङ जोङो बेवहाय जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ मोजाङै सिबिनांगोन रायजोफोर हारिनि फारसे सांग्रां जानांगोन बेनिखायनो दाख्लै बे उदालगुरियावनो इन्टेलेक्चुवेला खावलायनाय बायदि आंबो बुंनो नागिरदों जे दिनै जोंनि जातीयताबाद माहारिबादा सोंलु फैदोंनो मानो बर' गथ'फ्रा गावनि बिमाखौ आइ आरो बिफाखौ आफा होनला दा सासे सानसुमैया होनदों जे खमसे खम 70% जोंनि बर' गथ'फ्रा बिमा बिफाखौ आइ आफा होनला ओंखायनो आं खावलायदों फैगौ 2 अक्ट'बर महात्मा गान्धीनि जोनोम सान आरो महात्मा गान्धीया ब्रिटिशनि जिखौ गाना होननानै खुना गारनानै भारतनिफ्राय माने ब्रिटिशनिफ्राय भारतखौ उदांस्रि लादोंमोन आरो जोंबो बर'आ उदांस्रि मोननो थाखाय गावनि हारिखौ मुलुगाव गायसननानै दोननो थाखाय बे महात्मा गान्धीनि जोनोम साननिफ्राय मालायनि राव मालायनि सोदोब बिखौ गावनि बिमा बिफाखौ लिंनायाव बाहायनो मोना बर' रोंदारों साफ्रोमबो मुलुगाव थांना थानाय बर' फिसाफ्रा गावनि बिमाखौ आइ आरो बिफाखौ आफा होननांगौ लाजिनायनि खोथा गैया जातीयताबादा बेनिफ्राय जागायनांगौ रायजोफोर जोंनि गाननाय जोमनायखौ फोथांनानै लाखिनांगोन बे गासैबो खोथाफोरखौ साननानै आङो नोंथांमोननो बेखौ खावलायदों जे टटेल रिभलुसननि खोथा जोङो माखासे बिथिङाव कमप्रमाइज खालामनो मोना दा आं बारा गोलाव बुंला रायजोफोर जोंहा माखासे दैदेनगिरि दङ बयबो गुसुं गुसुं बिबुंथि लाखिगोन दिनै जोङो फिन नैबे सुबुं गौमानिफ्राय जोंनि जार्निखौ जोङो सुरु खालामफिनबाय आरो बिनि उनाव कन्टिनिउ मुभमेन्ट जागोन कन्टिनिउ गुबुन गुबुन हाबाफारि जागोन दा बेवहाय माइ हानायजों लोगोसे न'खरनि खामानि मावनायजों लोगोसे जाहाथे सोमावसारनायखौ गोख्रोङै लांबाय थायो दिनै आसामाव इन्डियायाव आं दानिनो बुंदों सरकाराबो आसरित जिनिस जाय होख्रावो जाय बुंनो रोंगो जाय माने आगोलाव थाङो बेखौसो नायसनो जाय उनाव थायो बेखौ मालाबाबो नायसनजाया दा बेनिखायनो जों ओरैबायदि थासारि खालामनानै दोननांगोन इन्डियायाव गाबोन गोदान रायजो सोरजियोबानो 1 नाम्बाराव जाहाथे बड'लेण्डनि नामा फैग्रोयो दा नंखायनो आं सेंग्राफोरखौ खावलायदों दिनै टुइटार फेसबुक जि जायो कन्टिनिउ बड'लेण्ड आन्दलना सानसे जाबा मा जानो मास मोनसे गाहाम बेखौ टुइट खालामबाय थानांगौ हरबाय थानांगौ मिडियायाव जोंहा बियो ओंखारबाय थानांगोन दा अब्लासो बे बड'लेण्ड आन्दलन दिनै गुबुन जायगानिफ्राय फन खालामो मानसिफ्रा
नै नोंथांमोना ओरैबायदि प्रग्राम खालामदों इ मुभमेन्ट खालामदों राजा लामा जथेदों बिराद सोलिगासिनो दङ जोंनिफ्रायनो गुबुनफ्रा सोलोंगासिनो दङ होनदों आरो आसामनि बे हारसाफोरखौ जुदि एसे गोसोखौ गलि होनांगौबा गोसोखौ थेर बेथेर खालामनांगौबा जोंनि सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानांगोन बिथांमोननि अबस्थायाबो मोजां नङा रायजोफोर दिनै एनआरसिखौ लानानै सिटिजेनशिप बिलखौ लानानै बिथांमोननि अबस्थायाबो गाज्रि बिथांमोना सानदोंमोन मैदेराथ' कुनुदिन सरकार दानो हाला ओंखायनो बिबारावनो गाखोनानै जाथिखौ दानोसै थाङै थुङै बिबारखौ दिनै सरकार दाहोना लाबाय बिथांमोनाबो बुंबाय जाति माति भेटि हा बिथाखौ सोरजिगोन हारिखौ लाखिगोन बेबायदि बुंनानै सरकाराव फैबाय गोदै गोदै बुंनानै नै सरकाराव जिरायना लानानै एनआरसिनि खामानिया गन्डगोल जाबाय सिटिजेनशिप बिल पास खालामबाय दायो कुनु मोनसे खामानिया गद गैला दिनै अबस्थाया बिथांमोनाबो जोबोद गाज्रि आरो बिनिखायनो बुंदों हिट द आयरन व्हेन इट इज हट सोरा जेला गुदुं जायो अब्ला देनांगौ अब्लासो सिखा रुवाया जोङो सोरजिनो हायो ओंखायनो दायो आसामा गुदुं जादों बे गुदुं जानायाव सिरि थानो मोना रायजोफोर जोंहाबो गावनि जायगायाव गावनि आवाजखौ होबाय थानांगोन खालि जोंहा नन भायलेन्ट रावखौबो जोङो गोरोन्थिखौ खालामनाङा सोरबा अन्थाइ खुबैदों सोरबा माबा मोनसे आखल दिन्थिदों बेफोरखौ लानानै जोंहा खर' सानो नाङा जोङो जाहाथे बेवहाय एकदम डिसिप्लिनजों थाङो डिसिप्लिनजोंसो जोङो दावहाखौ देरहागोन रायजोफोर आंहा 100% बिश्वास दङ जे बड'लेण्डनि जि सोमावसारनाय बियो जिर' थांनाय नङा दिनै नङा गाबोन बड'लेण्डआथ' जाखानांगोनानो बेजों लोगोसे बर' आइ आफाफोरनि हास्थायनाय गांनाय उखैनाया सानसे नङा सानसे जेरैखि जाया जाफुंगोन आरो बियो जोंनि खामानि मावनायनि सायाव सोनारगोन এই সময়ত মই এইটোকে ক'ব বিচাৰিছো আজি অসমত জাতি মাটি ভেটি গড়া এটা চৰকাৰ আছে তেখেতসকলে কৈছিলে খৰাইঘাটৰ শেষ ৰণ আৰু সেই খৰাইঘাটৰ শেষ ৰণত অসমীয়া জাতি বচাও হ'ব আজি কি কি কৰিছে অসমৰ ৰাইজে দেখিবলৈ পাইছে অসমীয়া জাতি বাঁচাইছে অসমীয়া ভেটি বাঁচাইছে না অসমীয়াৰ মাটি বাঁচাইছে অসমৰ ৰাইজে খুব ভালদৰে জানে আমিতো খুব ভালদৰে নাজানো কিয়নো সেইটো জানাৰ সুযোগ আমাক দিয়া নাই চৰকাৰে দিয়া নাই আৰু বেচৰকাৰী জাতীয় বিগম নেতা সংগঠন বিলাকে আমাক এই সুযোগটো দিয়া নাই গতিকে আমাৰ খুব ইচ্ছা থাকিল অসমৰ এই চৰকাৰখনে যি কৰে অসমৰ ভালৰ কাৰণে কৰক অসমীয়া জাতিটো বাঁচাই ৰাখক ইয়াৰ ভাষা সংস্কৃতি থলুৱা যি বাৰেবৰণীয়া সংস্কৃতি বাঁচাই ৰাখক এইটোৱে আমাৰ তৰফৰ পৰা শুভেচ্ছা থাকিল কিন্তু আমাৰ প্ৰশ্ন এই চৰকাৰখনে আমাৰ ভাষা সংস্কৃতি ৰক্ষণাবেক্ষণ দিবনে নাই আমাৰ ভূমিৰ নিৰাপত্তা দিবনে নাই বড়োসকলে আজিলৈকে এই সংগ্ৰামত নিজৰ ভূমিত নিজৰ মাটিত নিজৰ দেশত নিজৰ ৰাজ্যত নিজৰ পিতৃপুৰুষৰ যিটো সম্পত্তি ইয়াৰ অধিকাৰৰ সংগ্ৰাম কৰাত 5000 শ্বহীদ হ'ব লগা হ'ল আমি প্ৰশ্ন কৰিবলৈ ওলাইছো এই 5000 শ্বহীদ কিহৰ কাৰণে হ'ব লগা হ'ল এই 5000ক যিসকলে হত্যা কৰিলে এই হত্যাকাৰীবিলাক ক'ত আছে এই হত্যাকাৰীবিলাক শাস্তি দিবনে নাই আজি ভাৰতবৰ্ষৰ অসমত উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত নতুন কিছুমান যোজনা চলাইছে আজি ফাঁচি দিয়ালৈকে গৈছে আমি দেখিবলৈ পাইছো সংগ্ৰামীসকলক ফাঁচি দিয়ালৈকে আজি গৈছে কিছুমান এজেন্সিৰ হাতত এৰি দিছে যিসকলে অধিকাৰ বিচাৰিছিলে সংবিধানিক অধিকাৰ কিছুমান এজেন্সিক ঠিকা দি দিছে আপোনালোকৰ দায়িত্ব নাই নেকি ইফালে কৈছে আমি সকলো ভাতৃত্ব মিলি থাকিব লাগিব একে জাতি একে ভাই মিলি থাকিব লাগিব আজি এই মিলি থাকাৰ কাৰণে যদি সকলো চিন্তাই কৰিছে কিয় কিছুমান এজেন্সিক এটা জাতিক ঠিকা দি দিছে আপোনালোকে আমাৰ প্ৰশ্ন আজি নৈলিক যিসকলে হত্যা কৰিলে কাকবা ফাঁচি দিয়া হ'ল নেকি গৌপুৰৰ যিসকলে হত্যা কৰিলে কাকবা ফাঁচি দিয়া হ'ল নেকি আজি আলফা ইলেকশ্যনৰ সংগ্ৰামত যিসকলে হত্যা হৈ গ'ল এইসকলক ফাঁচি দিয়া হ'ল নেকি আজি চৰকাৰে কি নীতি অৱলম্বন কৰিছে আমাৰ প্ৰশ্ন জাগিছে এই বড়োসকলৰ সংগ্ৰামত 25000তকৈ বেছি জেলত যাব লগা হ'ল কি কাৰণত জেলত যাব লগা হ'ল কিয় এই মানুহবিলাক জেলত নিয়া হ'ল এই প্ৰশ্ন আজি সুধিবলৈ ওলাইছো আমি অসম চৰকাৰক কিয় এই ভূমিত আমাৰ নিজৰ অধিকাৰ বিচাৰিব পৰা
আমার যে অধিকার নাই নাকি? এই ভারতের সংবিধান আমার কারণে নহয় নাকি? এই জাতি মাটি ভেটি রক্ষণাবেক্ষণা দিয়ার কারণে সংগ্রাম করার অধিকার আমার নাই নাকি? যদি আছে কিয় এই 40 বছৰৰ সংগ্ৰামত 5000 মানুহ হত্যা কৰা হল? তো এই কারণে আজি আমি সরকারক কব বিচাৰিছো যে বড়সকলে চিৰ প্ৰতিজ্ঞাবদ্ধ, যেতিয়ালৈকে বদলে নহয় ইয়াত হত্যাই কৰক, জেলতে থক বা ফাঁচিয়ে দিয়ক, যেতিয়ালৈকে বদলে নহয় এই সংগ্ৰাম চলি থাকিব। আৰু আজি আমি কৈছো যে আমি অহিংসা গণতান্ত্ৰিক পদ্ধতিৰে আমি সংগ্ৰাম কৰিম। আৰু এই সংগ্ৰামত কোনোবা যদি ষড়যন্ত্ৰ কৰে, এই সংগ্ৰামটো যদি কোনোবা মুখিমূল কৰিব ওলায়, এইটো বিটিচিৰ ভিতৰতে হওক বা বিটিচিৰ বাহিৰতে হওক, বড়োসকলে সদায় সজাগ। এনেকা শত্ৰু এনেকা ষড়যন্ত্ৰ বড়োসকলক আগত প্ৰতিহত কৰিব পাৰে নাই, আজিও নোৱাৰে আৰু আইন আহি থকা দিনতো নোৱাৰে। সেইকাৰণে আমি চৰকাৰক আহ্বান কৰিছো, অতি শীঘ্ৰে যি আলোচনাৰ নামত আলোচনা কৰি আছে, এই আলোচনাৰ নামত আলোচনা নকৰি পেলাই আপোনালোকে পলিচি লওক, আপোনালোকে সিদ্ধান্ত লওক, এটা সিদ্ধান্তত উপনীত হওক, যি সিদ্ধান্তই অসমীয়া জাতিক বাঁচাই ৰাখে, বড়ো ট্ৰাইবেল আৰু খিলঞ্জীয়া মানুহক বাঁচাই ৰাখে, তেনেকুৱা এটা আজি আপোনালোকে নীতি লওক। সেইদিনা দেখিবলৈ পাইছো ভূমিৰ নিৰাপত্তা, ইফালে বাংলাদেশের আগ্রাসনত ভূমি শেষ হৈ গৈছে, আনপাৰি চৰকাৰী নীতিৰ নামত তিৱাসকলৰ যিটো ভূমি আছিলে, যিসকলৰ তিৱা ৰাজাসকল আছিলে, আজি যি অঞ্চল বেলেগ সেই